5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेट जाय बिथांमोना थांनाय 2023 मायथाइयाव एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन। नोंथांमोननि गाबागावनि डिस्ट्रिक्ट वाइज, ब्लक वाइज, BCDC वाइज, भिलेज वाइजआव नोंथांनि एप्रुभ जानाय लिस्ट ओंखारबाय। नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। लोगोसे आं दाख्लैबावै बेनि मोनसे नोंथांमोननो आपडेट होखांबायमोन। गोबां मानसिफोरानो लिस्टखौ नागिरनानै मोनाखै बुंदों। नोंथाङा गाबागावनि गोदान लिस्टखौ नोंथाङा बोरै नागिरनो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो A to Z डिटेल प्रसेसआव देखायहरगोन। जाय बिथांमोना जुन जुलाइ थांनाय 2023 नि जुन जुलाइआव जाय बिथांमोना एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन, नोंथांमोना गाबागावनि लिस्टखौ जुदि नुवाखै अब्ला नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों देखायगोन। आरो गाबागावनि नोंथाङा स्टेटासखौ बोरै नायनो, नोंथांनि स्टेटासा बेसेबां गोजानसिम मोनहैखो जोङो बेखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथाङा बे जुदि लिस्टआव नाम फैदों अब्लासो नोंथाङा टयलेट बानायनो थाखाय 9,000 रां नोंथांमोना गाबागावनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट DBT सिस्टेम, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै नोंथाङा थाबैनो नैबे डिसेम्बर आरो नभेम्बरनि गेजेरावनो नोंथांमोना मोननाया रोखा जानानै फैदों। जुदि नोंथांमोननि लिस्टआ दङब्लाथाय नोंथाङा दानिया गाबागावनि मबाइल फनावनो बेखौ बोरै चेक बानायनो जों बेखौ नायगोन। आङो दाख्लैबावै बेनि प्रसेसखौ देखायखांबाय, नाथाय गोबां मानसिफोरानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदों लिस्टखौ नुवाखै बुंनानै आरो पुरानानि लिस्टफोरासो फैदों होननानै। बेयाव गोबां मानसिफोरा बुंहरदों नोंथांमोननो आङो नोंथाङा गाबागावनि फ्रेश जाय बिथांमोना थांनाय 2023 आव एप्लाइ बानायदों, जुन जुलाइआव जाय बिथांमोना एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन, नोंथांमोननि लिस्टखौ नोंथाङा चेक खालामना लाबानो जाबाय नोंथांनि नामा दंना गैया। नोंथाङा बे नामा थाबासो, नोंथांनि डिस्ट्रिक्ट वाइज, भिलेज वाइजआव नामा थाबासो नोंथांमोना नैबे फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै नोंथाङा 9,000 रांखौ मोननो हागोन। जोङो दानिया A to Z जोङो प्रसेसखौ नायगोन। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। नोंथाङा लिंकखौ भिडिअनि गाहायाव थुना होबानो जागोन, नैबे पेजाव फैगोन। आरो नोंथाङा गुगोलाव स्वच्छ भारत मिशन SBM नोंथाङा सार्च खालामबाबो नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा लिस्टखौ नायनो थाखाय नैबे नाउ इउर स्वच्छ भारत डाटायाव क्लिक खालामनो नांगोन। नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। आरो बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों MR13A, नैबे एन्ट्रि स्टेटास अफ निउ हाउस हल्ड। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामखांनानै बेयाव दानिया बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव आसामाव बेबायदि थुनानै होबाय। दानिया नोंथाङा स्टेटआव थुनाय लोगो लोगोनो गाबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव क्लिक बानायनो नांगोन। आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनानै होबाय। नोंथाङा गाबागावनि डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि आं दानिया बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टआव क्लिक बानायदों। डिस्ट्रिक्टआव क्लिक बानायनानै दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे डिस्ट्रिक्टनि ब्लकफोरनि बेयाव नामखौ नुनो मोनगोन। आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, नैबे टटेल जिअ' टेग IHHL। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। नैबे ब्लकनि आन्डाराव जेसेबांखि टयलेटआ नैबेयाव जिअ' टेग बानायजादों नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। जुदि नोंथाङा बेयाव जिअ' टेग बानायजादों अब्ला नोंथांनि नामा नैबेयाव थागोन। नैबे नुनो मोनदों नोंथाङा टटेल जिअ' टेग IHHL। नैबेयाव नोंथाङा नाम्बार नुदों। नोंथांनि नैबेयाव गाबागावनि ब्लकखौ नायबानो जाबाय। आरो बेनि सिद्दा नोंथाङा नैबे गाबागावनि नैबे टटेल जिअ' टेग IHHL नि नोंथाङा नैबे नाम्बाराव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि नोंथांनि नामा नैबेयाव फैगोन अब्लासो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। नैबे जिअ' टेग बानायजानाया बेयाव गोनांथार। दानिया आङो बेयाव मोनसे नाम्बाराव क्लिक खालामनानै होबाय। बेबायदि नाम्बाराव क्लिक बानायनानै दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इन्टार बाय डिस्ट्रिक्ट ब्लक एन्ड एप्रुभ एप्लिकेसन फ्रम सिटिजेन पर्टेल। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। दानिया नोंथाङा नैबेयाव नाम्बाराव गाबागावनि एक्जेक्ट नाम्बाराव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव ब्लकखौ नायनानै आं दानिया बेयाव क्लिक खालामना होबाय। बेबायदि दानिया नोंथाङा बेयाव गाबागावनि लिस्टखौ नुनो मोनसिगोन। जोंनिया दानिया बेयाव PDFआ बिदि डाउनलड जाबाय, नाथाय बियो एक्सेल फरमेटआवसो डाउनलड जादों। एक्सेलाव मबाइलाव मोजाङै ओंखारजोबा। नोंथाङा बेखौ डेस्कटपफोराव बानायना नायबानो जाबाय। अब्लासो नोंथाङा गाबागावनि रोखा नोंथांमोना डिटेल्सखौ नुनो मोनगोन। थेवबो आं नोंथांमोननो लिस्टखौ माबायदि फैदों आं बेखौ देखायहरनि। दानिया नोंथाङा बेयाव गाबागावनि नैबेयाव नोंथांनि स्टेट,
नैबेयाव डिस्ट्रिक्ट ब्लक नैबेयाव नोंथांनि VCDC बेफोरखौ नोंथाङा नायबानो जाबाय नोंथांनि नामा नैबेयाव थागोन बेयो मबाइल फनाव मोजाङै नुजाजोबा नोंथाङा बेखौ एक्सेल फर्मेटाव डाउनलड बानायाबासिनो PDF फर्मेटाव डाउनलड खालामनानै नायनो हागोन मबाइल फनावबो हागोन बा लेपटपफोराव नोंथाङा मोजाङै नागिरनानै लानो हागोन बेबायदि नोंथाङा लिस्टखौ नागिरना लाबानो जाबाय आरो नागिरना मोनाबाथाय नोंथाङा सार्च खालामनानै नागिरनोबो हागोन दानिया नोंथांमोननो बेयाव सनखौ देखायहरनि नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों सनखौ नैबेयाव 2023 नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों 06/06/2023 जाय बिथांमोना बे डे खालि बे नैबे 2023 आव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोननि जिअ'टेकनि लिस्टआ फैबाय नोंथाङा जुदि नैबे लिस्टआव नाम दं अब्ला नोंथांमोना 100% नोंथांमोना टयलेट बानायनो थाखाय 9,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना दानिया नुनो मोनबाय गोदान ना बोराय लिस्टआ गोबां मानसिफोरा बुंबाय थादोंमोन बोराय होननानै नाथाय नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों जाय बिथांमोना 2023 जुन मान्थआव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदों नोंथांमोननि लिस्टआ फैदों नैबे जुलाइआव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदों बेबायदि लिस्टआ फैदों नोंथाङा बेखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय गावबा गावनि लिस्टखौ दानिया नोंथाङा रोखा जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ